हेलो फ्रेंड्स, दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जीमेलनि प्रोफाइल फटोखौ माबोरै चेन्ज खालामो आं बेखौ दिन्थिगोन। नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामालाबासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिदिब्ला भिडियोखौ शुरू खालामदिनि। बिदिब्ला आङो जीमेलखौ ओपन खालामनोसै। जीमेलखौ ओपन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि नुनो मोनगोन। खनायावहाय बाहाय आइकन बटन नुगोन। बे आइकन बटनाव क्लिक खालामनानै होबाय आं। बेनि उनावहाय नैबेवहाय आंना मोननै जीमेल आईडी देखायदों। मोननै दङखाय नोंथांमोननावबो मोननै दङबा बेबायदिनो दिन्थिगोन आरो मोनसेल' दङबा मोनसेल' दिन्थिगोन। दायो नैबेवहाय मेनेज इउर गुगल एकाउन्ट बेवहाय क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होयोबा नैबेवहाय पार्सनेल इनफो आरो बेवहाय क्लिक खालामाबा नैबेवहाय गाहायाव राइट साइडआव मेनु दं, बेवहाय क्लिक खालामनानै हो। दायो आङो मेनुआव क्लिक खालामनानै होनोसै। मेनुआव क्लिक खालामबा नैबेवहाय पार्सनेल इनफो मोनहैफिनगोन बे अपसनखौनो। बेवहाय क्लिक खालामना होनोसै। बेनि उनावहाय नैबेवहाय फट'आव क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो नोङो नामखौ चेन्ज खालामनोबा नैबेवहाय क्लिक खालामनानै हो। दायो आं फट'खौ चेन्ज खालामनो नैबेवहाय क्लिक खालामना होनोसै। बेनि उनाव सेट प्रोफाइल फट' नैबेवहाय क्लिक खालामनानै होबाय आं। बेनि उनाव टेक फट' सुइच फट' नोङो फट' खेबनानै होनो थाखाय नैबे फार्स्ट अपसनखौ क्लिक खालामनानै हो जुदि केमेराजों खेबनानै होनोबा, आरो नोङो फाइलनिफ्राय होनो गोसोब्ला नैबे सेकेन्ड अपसनखौ क्लिक खालामनानै हो। दायो आङो सेकेन्ड अपसनखौ क्लिक खालामना होनोसै। बेनि उनाव नोङो फाइल मेनेजारखौ ओपन खालामनोबा नैबेवहाय क्लिक खालाम आरो नोङो गेलारिनिफ्राय फट' होनो गोसोबा बेवहाय क्लिक खालाम आरो नोङो गुगोल ड्राइभनिफ्राय नैबेहाय होनोब्ला बेखौ सेलेक्ट खालाम। दायो आङो फार्स्ट अपसनखौ सेलेक्ट खालामसै, फाइल मेनेजारखौ। उनाव फाइल मोनसे सेलेक्ट खालामसै आङो बबे फाइलाव दङ। बेनि उनाव आं मोनसे फट' चुज खालामसै, जिखुनु जाया दिन्थिनो थाखाय टिक मार्क होबाय आं। अके। बेवहाय आं जिखुनु जाया मोनसे फट' सेलेक्ट खालामसै। बेनि उनाव दायो बेवहाय एडजास्ट खालामदो नोङो जुम इन जुम आउट खालामनानै जुमबो खालामनो हायो। आङो बेखौ दायो बिदिनो दोनसै। बेनि उनाव अके। बेनि उनाव एक्सेप्टआव क्लिक खालामनानै हो। दायो नैबेलाय प्रोफाइल फट'आ चेन्ज जाबाय। फ्रेंड्स, आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ नायनानै बुजिबाय जानांगौ प्रोफाइल फट'खौ माबोरै चेन्ज खालामो। दिनैनि भिडियोआ एसेनोसै। मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम। दिनैनि भिडियोआ एसेनोसै। बाय।